लाब गैला नोंसोरो नागिरबाय थानानै लाब गैला रेशमाखौ आं स्लाबना दोनफैबाय गोदान आपडेट लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय माने नै मैया दाख्लैसो बावैसो सिगां माने ससियेल मिडियायाव दावराव जाबाय दंमोन भाइराल रसमा ब्रह्मनि आरोना दा बिथांखौ जोङो खोनानो मोननाय बायदिब्ला ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गुबुन फिसाय माने लाफिनबाय होनना मोनथिनो मोनदों माने गोदान हौवाजों हाबा जाफिनबाय होनना खोनानो मोनदों आरोना बे खोथाखौहाय बुंदों माने नै दानि जायबा सेकेन्ड मेरिज जागोन जाय हौवाजों बे मानसिया माने बुंदों आरो बे खोथाखौहाय नोंथांमोना माने बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन माने नायलांबानो जाबाय जोबजासे नायथार होमबासो बुजिगोन दै लोगोफोर आसरित खोथा आरोना रसमाया माबोरैहाय बिदि माने गिबि फिसाय थाखासेयावबो आरो गथ' सासे दङ बेखौ गारनानै दा बियो माबोरैहाय माने लोगो बोरैहाय आसरित नङा होमबा लोगोफोर दा माने लोगो जों खोनानो मोनबाय ससियेल मिडियायाव गोदान आरोबाव फिसाय सासे आरोना दस्रा गोदान माने दा बेजोंसो माने हाबा जाबाय आरो बियो बे मानसिया रसमाया आरोना दा बे खोथाखौहाय बे गावनि जाहैबा गदाय फिसाय बे फिसायानो बुंदों आरोना जों माने रसमाजों आंजों हाबा जाबाय रसमाखौ नागिरनांला रायजोफोर माने नोंथांमोना जेबो साननांला होनना बे खोथाखौ बुंदों आरो जाहैबा सेकेन्ड फिसाय नोंथांमोना माने बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन दसे उनाव नुगासिनो दं आरोना भिडिअखौ माने नायबाय था दानथ'नाङा दानजासे आरो दानसि दा खालाम आरोना होमबासो मोजाङै खोथाखौ बुजिगोन हाबाया नंमारगौना नंमारा रियेलिटि नंगौ ना नङा बे खोथाखौ माने नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बुजिलांनो हागोन आरो मोजाङै नुलांगोन आरोना मोजां नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं होनाय जाबाय आरोना लाब गैला नोंसोरो नागिरबाय थानानै लाब गैला रेशमाखौ आं स्लाबना दोनफैबाय नुवाखै नोंसोर नुवाखै फेसबुकआव पस्ट होनानै लाब गैला भिडिअ बानायनानै लाब गैला आंनो लाबोबाय बेखौनो खोन्थानो होननानै फैबाय आरो आं दसे आं लाबोमारबाय आं थगायाखै आरो इदिटबो नङा बियो जोंनि जुलिया जानानै थांबाय आरोना गाज्रि मोननांला रायजो राजाफोर आं रेशमाखौ लानाय जाबाय।